गिबियावनो बयनिसिमबो आं गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। खुसियाथ' नाखौहाय खुसि होनना बुंनांसिगोन, जेराव आंनियाव थोजासे रोंगौथि गैयाब्लाबो आं गिबि खेबनि थाखाय आं गावनो लिरनाय आरो गावनो डिरेक्सन होदों फार्स्ट टाइम गिबि खेब। स' बे सावथुनाव रायजो राजा नुनो मोनगोन, जेराव एक्सनजों लोगोसे जोंनि ससियेलिस्ट किसुमान मोजां सोलोंनो मोनगोन नुनानै, जालाङो जोंनियाव जाबाय थानाय सोलिबाय थानाय बिनि सायाव, आरो लोगोसे जोंनि जिउ मानसि जिउआव जिहेतु जोंनि मोनसे गावनि थोजासे थाबाबो जों मोनसे लब होननाय बुस्थु दङ। बे लबानो जोंनि गावनि जिउखौ मालाबा खहा खालामो, बा माबा मोनसे जों बे लबनि थाखायनो जों बे लबानो जोंखौ मालाबा गोरोन्थि मावहोयो। जों बेनि सायाव फिल्मखौ बानायनाय जादों। सोर सोर फाव खालामदों? गाहाय फाव हिसाबै सिमां सायनारि दं, फुजा मोसाहारि, टमि नार्जारि, अनसुमा, आरो मुंदांखा जोंनि रुबुल दा, जेसा सादा बिथांमोना दं, आरो प्रेक्टिकेल थाख्लाय बिथांमोना दं, आरो गोबां गोदानै ओंखारबोनाय फावखुंगुर बिथांमोना बेवहाय फाव खालामदों। आरो माबायदि सेटिसफाइ बे फिल्म खालामो? सेटिसफाइखौथ' आङो बुंथ'नो हाला, मानोखि जाया आं जेरैबायदि साननानै जेरैबायदि लिरदोंमोन, जेरैबायदि सेबखांगोन सानदोंमोन, आं बिदि सेबखांहोनो हायासै। आरो आंनाव थोजासे रोंगौथिबो गैखाया, आं बुंखालांदों आगोलावनो। स' बे सावथुनाव आङो गोबां बुस्थु सोलोंनो मोनदों। स' नेक्स्टआव आङो बेनिख्रुइ साबसिन मोजां दिहुनबावनो हागोन बेखौ मिजिंथियो। लोगोसे नैबे सावथुनखौ बयबो रायजो राजाफ्रा आंनि गिबि खेबै बिथोन होनायबाबो रायजो राजा अनसायगोनखौ आङो मिजिंथियो। आरो जुदि बे फिल्मखौ रायजो राजाफ्रा दिन्थिनो गोसोब्ला माबायदि फोनांजाब खालामनो? नाम्बार होखानाय दङ, जेरै आं नाम्बारखौ बुंनो हायो 8811866717। बे नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामनो हागोन आरो नोंथांमोना जुदि देखायनो गोसो दं हागोन। आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना मार्केटाव मोनसिगोन आरो बे फिल्मखौ। आं जोबोद गोजोननाय मोनदों, जेराव लेंजानाय जोंनि गाहाय आलासि मानगोनां सार गुरु पंकज लाहारि सार बिथां, लोगोसे फैदों जोंनि मेन्देला आदा, आरो फावखुंग्रि महरै हेलिना दैमारि, प्रियंका लाहेरि, सुदेम सना रामिसारि बिनानाव बिथांमोना फैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोबोद मेहेरगोनां खालामदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो गोबां रायजोफोरा नोंथांनि फिल्मखौ नायनो फैनाय नुदों, मा फोरमायनो बेनो जोबोद आङो गावखौनो लाखि होनना साननांसिगोन। नैबे बेबायदि जायगायाव आंनि फार्स्ट मुभि फिन साजाखौ दिनै बेयाव देखायनो मोननानै आं जोबोद खुसि मोनदों। आरो रायजो राजाया जोबोद अनसायनाय होदों आंनो, आं बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांखौ जोङो गोबां मिउजिक भिडिअ करिय'ग्राफ खालामनाय नुनो मोनो, बे बोसोराव मोनबेसे मिउजिक भिडिअ? आंथ' बेबायदि हिसाब होनानै बारा गोसोआव गैया। गोदान फैनो गोनां दं नामा? गोदान फैनो गोनां दं। बेयो उदालगुरि प्रडाक्सन, दाबो एक्टर एक्ट्रेसनि थिरांथा जाथ'वाखै, फिक्स जाथ'वाखै, खिन्थु फैगासिनो दं आरो साननैसोनि उनाव। नोंथाङा जे बे गाहाय रलखौ लादों, मा फोरमायगोन, माबादि मोनदों? गिबियावनो खौरांगिरिनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोंहा आर्ट्स हानजारांजों गिबि खेब दिहुनजेननाय फिन साजा सावथुना दिनै जोंहा दिहुनजेनबाय आरो जोबनानैबो थांबाय जोंना। आरो बेवहाय आङो रल मोननानै, मोनसे मेन रल मोननानै ओरैबायदि गोजोनदों, माने मोजां मोनदों। आरो आङो डिरेक्टर लिसान आदाखौ आङो थेंक इउ होनो सानो आंखौ सायख'नायनि थाखाय। आरो बेनो आरो आं बेनि थाखाय फिन साजायावहाय खामानि मावनो मोननानै जोबोद गोजोनदों। आरो माबादि रल? बेयाव आं मेन रलखौनो मोनदों। आरो सासे आं माने खोन्थाजोबनो हाला, माखासे नायगिरिफ्रा उनाव नुसिगोन। आरो माबादि एक्सपिरियेन्स बेयावथ' आङो माने सासे माहाजोननि फिसाजोबाबो माने सिम्पोल रलखौनो मोनदों। आरो जिहेतु बर' सावथुन मुलुगाव गोबां फिल्म ओंखारसै, नैबे नोंथांमोननि फिल्मा माबादि सुपारहिट जागोन बायदि? बेखौहाय माने गाव खालामबाथ' बयबो मोजां मोनखायो। आरो बेखौ आं होननो सानो, रायजो राजाफ्रा नायनानै माबायदि मोनो बेखौ उनावसो जोङो मिथिसिगोन। आरो रायजोफोरनि अनसायनाय मोनगोनखौ बेखौहाय जों आसा खालामो कि रायजो राजाया जोंनि बर' सावथुनखौ बेबायदिनो मोजांबाबो गाज्रिबाबो सापर्ट होलांबाय थाथों, आं बेखौहाय आसा खालामो। आरो बे बोसोराव 6टा 7टायानो ओंखारदों खोमा, जिखुनु बारा आङो मिथिला। रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानो कि
जोंनि बर' सावथुनखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थादों जोंनि बर' गासिबो आर्टिस्टफोर मेथाइ खनगिरि होन गासिबो मोसागिरि होन सासे फावगिरि फावखुंगुर गासिबो आर्टिस्टफोरखौनो माने हेफाजाब होलांथों आरो जोंनि कालसारखौ अनसायग्राफोरखौ हेफाजाब होलांथों गावजों गाव बेबायदि अनसायलाङोबासो जोंनि कालसारा जौगालांगोन बेखौ आङो मिजिंथियो आरो रायजो राजानि सिगाङावहाय दा नुनो मोनदों बर' सावथुन दा माबाफोर बिनि सिगाङावथ' आं सानो कि रायजो राजाया नायोब्ला गोबां खस्थ' मोनो बिनि थाखाय मोजां हल नांगौ बेखौ आङो होजानो लुबैयो आरो दिनै नैबे मोनाबिलि समाव आर सानजारां एन्टारटेनमेन्टजों दिहुननो लाजानाय फिनसाजा सावथुना रिलिज जानो थांबाय दङ दसे उनावनो जोङो नुनो मोनगोन आसा थियो फिल्मा सावथुना मोजां जागोन आरो रायजोफोरनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज लाबोगोन देग्लाय गोबां फिल्म ओंखारगोनखौ खोनानो मोनदों दासिम रिलिज जाथ'वाखैब्लाबो मोननैसो जालांबायबो दा नैबे समाव माबायदि बर' सावथुन ओंखारगोन मार्केटआव नोंथांमोना बे बोसोराव खोब बुरजा सावथुन ओंखाराखै जाखिनि ओंखारदों खोब रग' मोजां क्वालिटिनि सावथुन ओंखारदों दा जेरैहाय मोननैसो अलरेडि रिलिज जाखांबाय सिंखाय जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो बिथिंजाय गोसोआ बोराया आरो मोनसे दंबावोमोन सानजारां बेखिनि सावथुना अलरेडि मार्केटआव ओंखारबाय आरो मोननैसो दंबावो ओंखारनो गोनां खोब बुरजा बे बोसोराव ओंखाराखै नाथाय जिखिनि ओंखारदों खोब मोजां सावथुन ओंखारगोन होननानै आं सानो आरो बे दुर्गा फुजाफ्राव जोंनि बर' सावथुना गोबां माने नायजायो दा रायजो राजाफोरखौ माबोरै दा जोंनि कालेक्सननि मेन सिजन होनना बुङोब्लाथ' दुर्गा फुजा एबा फुजा सिजनानो थेवब्लाबो बावैसो थांनाय बोसोरनैसो सिगांनिफ्राय आरो आं मोनसे आन्दाज मोनदों मा हलफोरावबो एसे कालेक्सन जायो दानिया जोङो मोननैसो सावथुन अलरेडि जोङो हलावबो रिलिज होखांबाय लास्ट इयार दाहालखौबो होदोंमोन बेनि सिगां जांख्रिथायनि थैसामखौबो होदोंमोन आरो दाखा जोमैखौबो होनाय जादोंमोन बैफोरनि रिपर्टखौ नायोब्ला आरो जोङो कालेक्सन सिजनखौ फुजाल' होनबा गोरोन्थि जागोन जायखिजाया समाव जोङो हलाव होबाबो एसे एला कालेक्सना फैयो आरो बेखौ जोङो प्रुभ मोनबाय आरो दासिम नोंथांनि दिथा होनायाव मोनबेसे फिल्म आंनि दिथानाया 13 जानांगौ 13सो जाबाय दासिम बे बोसोराव ओंखारगोनखौ सोंदों नामा बे बोसोराव ओंखारगोना जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो माबायदि ओरैनोथ' सावथुना खोब माने रायजोफोरजों अनसायजादों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि सावथुनखौ फिल्डआव दिन्थिफुंनो थाखाय खोब मोजां सम सुबिदा मोनाखै इलेक्सननि दावराव आरो बावैसो सिगां जोंहा जोंनि लिगेन्डारि सिंगार जुबिन गार्ग बिथाङा आनज्रायलांनायनि दावराव बिदिहाय खोब मोजां सुबिदा मोनाखै नाथाय दिनैनिफ्राय ओरैनो पारमिसनफोरखौ होदों आरो गभर्नमेन्टआ आयेन आफादा बेनि दिनैनिफ्राय श' जागोन आरो सावथुना जिहेतु बर' सावथुन मुलुगखौ जुदि मुलुगाव गेवलांसार खालामनोबा दा जिहेतु गोदान सरकार फैबाय आगोलाव जि एसे मावलांबायबो नोंथाङा माबाफोर फोरमायनो थागोन माने बे फोरमायनो गोनां गोबां दङ जोङो सावथुन मुलुगा सरकारनि बिहोमा नङालासै जोङो आवगायथाव बा बिसोरनि बिहोमा नङालासै जों आगानसेबो जे आवगायनो हागोन बे जाथाव नङा जोंनो थारैनो जोंनो हेफाजाब नांगोन थांनाय सरकारा जोंनो मोनद' हल जोंनो होलांदोंमोन ओंखारजोबाखै मोननै अलरेडि जोंनिया फांसनाव फैबाय खामानियाव फैबाय आरोबाव नैबे गोदान सरकारखौ आं खावलायो बिथांमोननिफ्रायबो जेन जोङो मोनद' नङा बेनि डाबल ट्रिपल हल जेन जोंनि बर' मेजरिटि बर' एरियायाव जों मोनो बेखौ जों आसा थिदों आरो गिबियावनो आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनै आं जोबोर मोजां मोनदों मानो होनबा गोबावनि उनाव फार्स्टआनो होनजाबाय सिगांहाय खालामखाबायमोन फिल्मखौ ओमफ्राय एबार आरो आं बाहागो लादोंमोन आरोना जोंनि बे आर सानजारां एन्टारटेनमेन्टआव प्रडाक्सनाव आरो आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्सनाव ओमफ्राय दिनै रिलिज होनो मोननानै बुहुत मोजां मोनबाय आरो आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आं जोंनि फिल्मखौ नायनानै अनसायना लागोन बिदि होननानै आसा खालामना थाबाय आरोना नोंथाङा बेवहाय फाव खालामनानै माबायदि फिल खालामदों आरो नोंथांनि रला मा आं बेवहाय फाव खालामनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय आंनि रलानो जाबाय बिनानाव सेकेन्ड एक्ट्रिसआनो आरो
आगोलाव मा मा फिल्माव दंमोन? आवगोलहाय आबिराव दंमोन ओमफ्राय थाइनि मेगनाव दंमोन ओमफ्राय एबार थार्ड मुभि। नैबे समाव रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायनो सानो मिडियानि गेजेरजों? मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोनहा बयबो जेराव जोंनि फिल्मखौ देखायनाय जागोन बेवहाय लोब लोब थांनानै एसे नायनानै हेफाजाब खालामदो बा अनसायनानै लादो बेखौनो आं मिजिंथियो।